एनआइआ जुदि लांबायबा माबायाव लांदों दा मा होनलाय एक्जेक्ट लकेसना माबायाव सानमारियाव बे सिबिआइ आरो एनआइनि कड दंना सेसन माबा दङ बे जायगायाव लाना थांदों दा 5 days रिमाइन्डआवहाय खरआव लांनानै नों लाना थांसै एनआइआ दा दुखुनांथाव बाथ्राया आं बेखौसो बुंनो थांदों जानाखि सान्थि सुक्ति जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्ट 2020आव दा बेखौ जुदि रेफारेन्स जुदि लानानै जुदि नायोबा दा आरो बेखौ जुदि एनआइआव जुदि सोफिनदोंबा एनएलएफबिनि आर्मि चिफ एमबाथाया गैयाबाबो 25 बा 25 बोसोर एनडिबिआव मावबोबाय बे गुदुं गुसु गोखा गोखै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै गासिबो ए टु जेड मिथिजोबो बेखौ जुदि लांबायबा जानाखि दा एनआइए दङ दा एनडिबिनि जानाखि दा बिथांमोना बा बिदामोना बा फंबायमोना दा साननांगौ लागाय बे बिसोरखि बासायगोन दा बे गिबियावनो जोंनि मिडिया नोंथांमोन दिनैनि एनएलएफबि सानजामारि डिजेन्डेड केम्पआव नुजाफैनो हानाय गासैबो नोंथांमोनखौ आं साबायखर बावो मानो होनोबा सानथाम सानब्रैसो जाबाय एमबाथा आर्मि चिफ एनएलएफबिनि बिथांखौ हमदों बा जेलाव लांदों बेफोरनि खोथा बुहुद बानसावलायनाय खोनादों मिडियायाव आरो माबाफ्राव इउटुबफ्राव दा बिनि थार गुबै जाथाया मा बेखौ आं फोरमायनो थांगासिनो दङ 25 तारिख जुलाइ जायगाया जाहैबाय काजलगाव सानजौफुनि टाइमाव सानै पुलिस पार्सनेल थांदोंमोन आर्मि चिफखौ लोगो हमनो एमबाथाखौ लोगो हमनो एमबाथाया न'आव दंमोन बिनि उनाव बियो काजलगावआव फैदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै बे समावहाय स्पेशल ब्रान्सनि सासे अफिसार दंमोन लाटुक दास आरो मनेस्वर बे असि क'क्राझार बिसोर सानै मानसिया थारमाने आर्मि चिफ एमबाथाखौ नोंखौ लोगो हमनांगौ नों बहा दं होननानै कन्टेक्ट खालामनानै थांदों बिसोरो सानैबो सिभिल ड्रेसाव थांदों 25 तारिख जुलाइ सानजौफुनि टाइम ज' लोगो हमलायनानै रायलायनानै साहा लोंलायनानै चावमिन जालायनानै बिसोरो बुंबाय कि एसपि लेंहरदों माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दं होननानै अब्ला बिसोरो साहा लोंखांनानै ज' नोंखौ एसपि लेंहरदों होननानै क'क्राझाराव लाना फैदों जेब्ला ज' फैयो आदा माबा जोंनि आर्मि चिफआ एमबाथाया गावनि पार्सनेल गारियाव दंमोन आरो लाटुक दास स्पेशल ब्रान्सनि अफिसार आरो मानेस्वर बे असि क'क्राझार बिसोरो आलदा गारियाव आरोखि सिभिल ड्रेसाव इउनिफर्म गैया आरोखि बिसोर जेब्ला लाना फैयो गेजेर ससेयावहाय फैनानै बिसोरो एसपि अफिसाथ' क'क्राझार टाउनावसो नालाय ओमफ्राय बिसोर मा खालामखो ओरै फैनाया फैयै फैनानै जेब्ला थिथागुरि मोनो फ्लाइअभारजों थांसै होननानै लाना थांदों आरोखि माबाखौ जोंनि आर्मि चिफ एमबाथाखौ जेब्ला फ्लाइअभार मोनो अब्ला बुंबाय सराइखेलायाव गेस्ट थांसै होननानै अब्ला मा खालामखो सराइखेलायावहाय 7 बेटेलियन दङ आसाम पुलिसनि एपिपिएन दङ 7 बेनि गेस्ट हाउसआवहाय थारमाने लाना थांबाय कि एसपिआ नोंखौ सावरायनो होननानै लिंहरदों होननानै खबर मोननाय लोगो लोगो जोंनि सेंग्राफोर माखासे थांफादों बिथाङाबो दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे काउन्सिल मेम्बार्सबो दंमोन बिसोरबो थांफादों ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय लाटुक दासबो दंफायो बेजों आरो असिबो दं मानेस्वरा बिनि उनावहाय बे 5टा 6टा 7टा एराउन्ड 5 PM आवहाय माबा मा होनोमोनलायो माबा फैदों एसपिआ जोंना बे क'क्राझारनि एसपि बे मा होनोमोनलायो पुष्पराज सिं सारा थारमाने बेखौ लोगो हमफैदों आरोखि बेखौ लोगो हमनायाव जेबो खोथा रायलायाखै मोनसेल' खोथा बुंदों न'आव मारै दङ मारै गैया मोजाङै दंजोबो होननानै बुंनायाव एसे खोथा रायलायखांनायनि उनावनो मोनसेल' खोथा बुंना फैदों बियो आंनिफ्राय देरसिन अफिसार फैगासिनो दङ नोंखौ लोगो हमनो नों थाथ' आं थांनोसै होननानै ओमफ्राय थायै थाबाय दाना बे गेस्ट हाउसनिफ्राय जेब्ला 9:30 10:30 गेजेराव देरसिन अफिसारथ' फैयाखै एसपिनि देरसिनबो फैयाखै जायखिजाया उदालगुरिनिफ्राय पुलिसफोर फैदों आरोखि पार्सनेल पुलिस माबा डिएसपि ना माबा होननाय खोनादों बरा ना मा आंथ' एक्जेक्ट नामखौथ' मिथिला ओमफ्राय बिसोर 9:30 10:30 गेजेराव फैनानै डिक्लेयार होफैदों नोंखौ उदालगुरियाव आरो सावरायनो लांनो नागिरदों होननानै बिसोर गारि गंनै फैदों बलेर' बिनिफ्राय आदा बाथाखौ बा जोंनि आर्मि चिफखौ एनएलएफबिनि आर्मि चिफखौ बिसोरो सराइखेला बे 7 एपिपिएननि गेस्ट हाउसनिफ्राय बिसोर लाना थांदों बिसोरो जुदि फ्रि एन्ड प्लान नङामोनबा
बिसोरो उदालगुरि पुलिसआव फैदों कारिगावजों बिसोर थांदों 715 जेब्ला जोंनि आर्मिसिपखौ लाना थांनो नागिरो उदालगुरियाव बिसोरो क'क्राझारजों थाङाखै बिसोर दस्रा रुट थांदों आरोखि लामाया थारमाने बबेजों फैदों जों हाबाखै बिसोर थारमाने दस्रा रुट लादों आरोखि बाया बहलपुर खिन्थु जानाखि उदालगुरिनि पुलिस पार्सनेलफोर फैफादोंमोन पुलिस अफिसारफोर फैफादोंमोन बिसोर थारमाने बे बहलपुरनि लामाखौ मिथिया ओमफ्राय बेहाय बहलपुरनि लामाखौ दैदेनलांदों बे स्पेसियेल ब्रान्सनि लाथुर दास ओमफ्राय माबा मा होनोमोनलायो बे क'क्राझार टाउननि असि मेनेजार बे बिसोर सानैया थारमाने बहलपुरसिम दोनलांदों आरोखि माबाखौ मा होनोमोनलाय जोंनि आर्मि सिपखौ आरो माबाखौ मा होनोमोनलायो उदालगुरिनि जानाखि पुलिसफोर फैदों गारि बलेर' गंनै फैदों आरोखि गुफुर बिनि उनावहाय थाङै थांबाय जेब्ला माबा जायो मा होनोमोनलाय आराउन्ड लाइक थिनथा बा साराय थिनथानि गेजेराव फुंनियाव लांनांगौबा उदालगुरि माबायावसो लांनांगौमोन मा होनलायो थानायावसो लांनांगौमोन पुलिस स्टेसनावसो लांनांगौमोन बिसोर मा खालामखो बाया आरो खालायगावआव सोना दोनदों आरोखि खालायगाव थारमाने माबायाव सोना दोनदों बिसोरो थारमाने माबायाव पुलिस स्टेसनाव जेब्ला साराय थिनथा साराय थिनथा लोगो मोनहैयो बिसोरनो साहा होदों दे नोंसोरबो दिनै थाथ'दो गाबोन फुङावनो एसपि लोगोआव फैगोन होननानै थगायनानै दोनलायबाय बिनि उनावहाय दाना गैया जेब्ला जोंनि मानसिफ्रा नागिरबाय थायो जोंनि मानसिफ्रा एसपिनाव फन खालामबाय एसपिनोबो आं मिथिया होनो डिएसपिनाव फन खालामबाय एडिसनेलाव फन खालामबाय मिथिया होनो जेब्ला बिसिबांनाखि पुलिस थाना दङ जोंनि जानाखि इनफरमेसन सेल दङ जेब्ला जोङो बेखौ माबानानै फाथायनानै मोनो खालायगाव दङ होनना जों एक्जेक्ट इनफरमेसनखौ मोनबाय जेब्ला जों थाङो मानसिखौ अलरेडि दाना लाना थांबाय माजबादावहाय लाना थांलायबाय खालि दङमोन गारि जोंनि आर्मि सिपजों गावनि पार्सनेल कार दंफायोमोन ओमफ्राय पार्सनेल ड्राइभार दंफायोमोन बिसोर सानै ओमफ्राय गाव बे आर्मि सिप बेखौ लानानै डाइरेक्ट माबायाव लांलांबाय माजबादाव जेब्ला माजबादाव लाङो अब्लासो घटनाया जाहैनोसै अब्लासो जाहैनोसै घटनाया जोंनि आर्मि सिपखौ ओरैबायदि दारायाव खोख्लैदों माखासे थारमाने माबा मा होनोमोनलायो Under IPC under section 120B 121 121A 122 387 506 आरो एडेड सेक्सन दंबावो आर्म्स एक्ट आरो बेखौ खोख्लैनानैहाय जोंनि आर्मि सिपखौ साइन होदों कि नोंना एभिडेन्स दङ कि नोङो थांनाय बे प्लाना माथाय एक्जेक्ट आंबो मिथिया दै जिखिजाया गेजेरजों नुलाबायदोंमोन प्लाना माबा बड'लेण्ड लिबारेसन आर्मि ना माबा होननाय बे संगठनजों लोब्बा दङ बे दानायाव होननानैहाय बेखौ थारमाने बे नोंखौ बेयाव माबानाय जादों होननानै बुङो आरोखि मानो होनबा नोंना एभिडेन्स दं होननानै दावहारु मानसिया टंलानि ना टंलानि बे मानसिखौ अलरेडि बिसोरो प्लानि माबायावहाय हमखादों बे मानसिखौ जेब्ला हमो अब्ला बेखौ थारमाने सुथ्रुआ जोंनिया दस्रा हारि नङा दै जोंनि बर'आनो हिन्स होबाय आङो बे मानसिखौ दावहारु जानाखि सिखाव बेखौ थारमाने रिमाइन्डआव लाबोफिननाय जानाखि बुंहोदों खोथाफोरखौ जेब्ला जोंनि आर्मि सिपआ लोगो मोनो दावहारु होननायखौ मानसिखौ सिनाया रायलायफेरनोबो मोनाखै बे मानसिया थारमाने जोंनि आर्मि सिपखौ बुंदों बे इनभल्भमेन्ट दङ आरो बेनो माबा खालामनो होदों इनसिस्ट खालामदों कि प्लाखौ दानांगौ होननानै उइदाउट एभिडेन्स बिनि होनाय लोगो लोगो जोंनि आर्मि सिपजों एसे गुरदाय जालायलायदों आरोखि पुलिस स्टेसनावनो आं सिनायावसो नों आंखौ बोरै होनखो होननानै बिनि लोगो लोगोनो कन्ट्रल लानानै थांबाय कन्ट्रलनिफ्राय लोगो जेराव लाना फैबाय जेराव लाबोनाया जाहैबाय माबायाव मा होनलायो 26 तारिख मोनायाव 5टा अराउन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लाना फैदोंमोन दाना बिनि अखानायै बिनि मोनायाव जेब्ला बे दावहारु सिखावा मानसियाथ' आरो उग्रफोरनि नंगौना नङा मिथिया दावहारुखौथ' जोंथ' सिखावसो होनना मिथियो नालाय ओमफ्राय बियो जेब्ला जोंनि आर्मि सिप मोनफैनाय खाथियाव फैनानै निमाहा बिफिदों आरोखि देख सार आं बुंनांगौ नङामोन नाथाय उफाय गैयियाव आं नोंनि नामखौ लानांदों दस्रानि थिननायाव नङाबा आंनि लाइफआनो माबा खालामनो नागिरो होननानै बिदि होननायाव थारमाने बे बुंना होदों होननानै दावहारु जानाखि दा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जेलाव दङ बे मानसिया रोखा होगोन आरोखि बे मानसिखौ सोर फान्दायदों सोर बुंहोआ नामखौ दा बुंथ'ला फैगौ समाव बुंगोन मानो होनबा गासैखौबो डिसकास खालामजोबजाया मानो होनबा माखासे खोथाफोर थायो आरो माखासे इनभेस्टिगेसन खोथा थायो बेखायनो जोङो माखासे खोथाखौ जों डिसकास खालामा आरोखि जिखिजाया दावहारु सिखावा फान्दायदों आरोखि दावहारु सिखाव हारसिं फान्दायाखै थार्ड पार्सन इनभल्भमेन्ट जादों आरोखि बे जाहैबाय ओमफ्राय जोंनि एसपिनाव सोंदों मानि थाखाय बिदि खालामबाय थादों होननाया पलिटिकेल प्रेसार होनदों
बा बिटिसिनि CM मिस्टार प्रमद बर' सारखौसो आङो खावलायो कि बे एसे खबर लानांगौमोन मा जामारदों जाथाया। आं संगठन हिसाबै लानो थाङाखै नाथाय सासे बर' हिसाबै थारमाने लाजानो लुबैदोंमोन आरोखि फन खालामजानो बा गावनि फनथ' खालामनाङा जोंथ' उन्दै मानसि गावखौनो बिराद बेस्थ' थायो आरो खामानि मावो नाथाय बियो माबा मा होनोमोनलाय एसेबाबो गावनि मानसिफोरखौ खबर लानो मा जामारदों बेखौ बुंहरबा मोजां जागौमोन। ओइदिनखालिनो जोंखौ जोंनि मानसिखौ थारमाने माबा जयन्त मल्ला बरुवा नोंथांमोना सिनाय जानो हागौ बे सारा थारमाने मोनानि दुइथायाव जोंखौ गावहा दिल्लीनिफ्राय फैदोंमोन। खबरखौ मिथिनाय लोगो लोगो कि जोंनि आइ नेलेकनि आर्मि चिफआ बिदि जाथाय जाबाय होननाय लोगो लोगो जोंखौ जोंनि जानाखि काउन्सिलनि मेम्बार्सफोरखौ गुवाहाटियाव लेंहरदों। मोनानि दुइथायाव जुदि फुंनि आरोखि ना बेयाव जुदि जोंखौ आसामनि मा होनोमोनलाय सासे मिनिस्टारा जुदि लेंहरनो हायोमोनबा जोंनावथ' मेरला MCA दङ EM दङ जाथायखौ खोनाखाबाय मिथिखाबाय मिडियाआव स्रि बुंना थाबायना जों बेखौ दुखु मोनदों आरोखि सासे आसामनि मिनिस्टारा जुदि मोनायाव जुदि लेंहरनानै जोंनि इसुखौ खोनासंहोबाय बे जोंनि थाखाय गोजोनथाव आरोखि बुंहरदों जोङो थारमाने मिथिस्लाबाखैमोन खबरखौ जों मोनदों मोननाय लोगो लोगो जोङो नाजावदों नोंसिनि दुखु खस्थ'खौ जों मिथिगौ जाथ'वा जानाया थाबैनो जाया गासैबो गभमेन्ट पलिसिया टाइम लायो होनदों आरोखि दा जोङो जेब्ला 22 जुलाइ 2 बोसोरनि सिगां 2021आव सिखारि दाङा जों जेब्ला ओंखारबोदोंमोन बेहाय दङमोन पिजि सल्लिका सार ओमफ्रायो जयन्त मल्ल